Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर जोंनि गामियाव दाख्लै जाना थांखांनाय सिलभार जुबलिनि मोननैसो भिडिअ आंनाव दङमोन बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय जोङो मोसादोंमोनबो नालाय बिनिनो प्रेक्टिस खालामनाय भिडिअसफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आरो लोगोफोर नैया बिथिं आरो बाजै मोना मादै मोना फिथा सावगासिनो आरो न' आलासिनो होनो सिलभार जुबलियाव स' लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम Jonglit dit gontonga dilit bagi habai ani gerbea Isela jihang gonti paihang raidau lang hangin raidau lang asin mana sona maina Isela jihang gonti paihang raidau lang hangin raidau lang asin mana sona maina लोगोफोरनिया फिथा सावगासिनो लारु फिथाबो सावखांबाय दा लारु बनायनो नागिरदों नैया नालेंखर रुखिगासिनो सिलभार जुबलिनि आरोलाय फिथा सावखांबाय लोगोफोर कार्टुनाव दोङो फिथाया लिर फैनानै जाफैदे माब्ला फैनांगौ फैगोन बुधबाराव फैबानो जाबाय आरो ना जागोन दे 29 तारिखे 29 बैथिङाव नै बैथिंबो नाय दयजों गैयामोन ना मोसानो थांबाय आराम खावदो जमा जमानो नै रुखिनाया रुखिदो दाननाया दानदो औ बै सासेयालाय मा खालामदों ची हावसो थाहैदो सासेया मोजां सेमानि बुरजा खारगोन लारुआ लारुआ बुरजा खारगोन दे बेबायदि मोनाबोथ' जानो हानाय जोङो देनां आरो सासेया नालेंखरखौनो दानो रोंथारा दानदोथाय बियो गोदान गोथाव जानाय नङा ओंखायनो होआसै मावनो रोङा Nah, kayak lari. Oh, ya mau buntu. Beran nang gitu ya. Bro, sasabai ini. Sasabai. Itu mau naik betul. Bro, salang lang. Masa ini kayak lagi kok. Nusir salah orang kerap, angnya orang orang kurang ngedeng beda, kira kurang beda. Sungguh bisa kemana? Karena ini mungkin dua ini di sana tuh. Bro, salang lang kan. Ini istilah gue bos apa ini? Bro, lengur babet na. Hama menggan. Bro, hama mendama sana. Ham kau betul na, salang lang betul na. Tahu salang lang kan? Jangan salang. Ini. Ini di sana dengan लोगोफोर जोंहा सिलभार जुबलियाव मोसागोन प्रेक्टिस खालामगासिनोमोन आरो न' भिडिअ लानाय जादों आङो माने मोसानायावनो माने सम मोनदिया आरो भिडिअ लानो दा लोगोफोरा थांसिगोन हनै सालांगासिनो फिथा सावदों लोगोफोर जोंना गामियाव एसेबां गोदोर सिलभार जुबलि जानो थांगासिनो 27, 28, 29 स' नोंथांमोनाबो जाय जाय आंनि गामि खाथिनि फैनो हागोन Hey, hai con.
लोगोफोर डान्स प्रेक्टिस खालामगासिनो गावजों बैथिं सासे फंबाय दङ डान्सार बेबो मोसागोन बैथिंबो हनै लोगोफोर मोसा मेंबाय दा जों सा लोंबाय सालांगासिनो नै गासैबो कोरियोग्राफार जोंना सानै बै गावजेंनो सरि साखि खान्थावजों साखिजों कोरियोग्राफार जोंनि लोगोफोर जानायाव बेस्थ' माथो नाला भिडिअ बानायदो र' इसोरखो दे मोसा Koneka tanggol ya. Babu naik ayo. 1, 2. 1, 2. Nih लोगोफोर जोंना दिनै बाम्बुलाया थार्मकल हानो लादों बाथौखौ जे गेटआव लागायनो थाखाय बिथांखौ दायित्व होनाय जाबाय लोगोफोर मिथिला रोंगोना रोङा बानायनो ट्राइ खालामनोसै आरो जाबाबो जायाबाबो रोंखायो मिथिथारला जेरावबो आखा-फाखा बियो मा जागोन लोगोफोर एसेबां गिदिर रेसपन्सिबिलिटि होदों आंखौ जोंना बाम्बुलाया एक्टिंआवबो गोरों मोसानोबो गोरों नै बिथाङा लोगोफोर आर्टआवबो गोरों गासैयावबो गोरोंखा एसेबां फिसा नांगोन बास मिलायगोन मिलायगोन दे दासो जोंनि आर्टिस्टआ हनै मेगना थांबाय मावजिनि बायदि जाबाय एरखावलायबायसो दानफ्लांलागोदैनि इसा खामानिया भगवान दानलाथैखो दाब्लियासो गिसो दं नै गिगोन आंनि खान्थाल सनाया थैबा आं सोर फिसिगोन आंखो दहाय मनजुलिका होदों नुदिया देना mulai benar Deno deh